गोजोननि नोगोर क'क्राझाराव फिन इनकाउन्टार केल'नि सानै सोद्रोमाफोरा खालामजादों पुलिसनि आखायाव इनकाउन्टार नंगौ बे समाव मोनसे गोथां आरो गिदिर खौरां क'क्राझाराव केल'नि सानै सोद्रोमाफोरा खालामजादों इनकाउन्टार थामहिनबा बे समाव क'क्राझाराव केल'नि सानै सोद्रोमाफोरा इनकाउन्टार खालामजाना जिउ गोमानाया जोंनिसिम खौरां सौफैदों जिउ गोमानाय सुबुंफोर एबा केल'नि सानै सोद्रोमाफोरानो जाबाय अदालगुरिनि अबजित देखा आरो बङाइगावनि निपन रय बे समाव मिथिनाय बादिब्ला क'क्राझार सहरनि सानजा फारसे थानाय बावखुंग्रि हाजोनि साखाथि नायगाव मावरिया गाव पार्ट 2 गामियाव बे इनकाउन्टार जाथाया जादों जाथाया थारैनो माबोरै आरो माब्ला जाखो बिनि जेबो रोखा गैयाब्लाबो बे समाव केल'नि सानै सोद्रोमाफोरा इनकाउन्टार खालामजाना जिउ गोमानाया जोंनिसिम खौरां मोनफैबाय केमिस्ट्रि आयदानि थाखाय सा 7 फोरोंगिरिफोरनि गोनांथि जादों बेफोर आयदानि थाखाय बिजाथिफोरा MA, MSc, BEd आरो DLED थानाय जानांगोन लोगोसेयैनो सायख'जानाय बिजाथिफोरनो दानबान्थाखौ 10 निफ्राय 20,000 रां 10 निफ्राय 30,000 रां आरो 8 निफ्राय 14,000 रां होनाय जागोन गोसोगोनां बिजाथिफोरा गुड शेफार्ड नेशनेल स्कुलनि नैबे मबाइल नम्बर 6000438282 आव WhatsAppनि गेजेरजों फोरमान बिलाइखौ दैथायहरनो हागोन नङाब्ला नैबे मबाइल नम्बर 7086283946 आव थोंजोङै कल खालामनानै सुलाद लानो हागोन बिजाथिफोरा गाव गावनि फोरमान बिलाइखौ थाबैनो दैथायहरनांगोन आरो फैगौ 9 एप्रिलाव बिजाथिफोरनि आनजाद जागोन